नै बेनो आरोना भुटान बर्डार ओमफ्राय इन्डिया बर्डार opening जाहां coming soon जाना दं 23 opening जागोन 23 आव खुलिगोन आरोना भैरबकुन्द'आ स' नै दायो भुटाना आरोना भैरबकुन्द' नङा सरि बबेजों ओइलाय लामा नै लामाया लागाव फैसा 30 थाखा होनो बानायनि आरोना बियो लागाव शट हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल तो जों दायो दुगैहैनो नागिरदों आरोना माबायाव हाजोआव बै फंबाय सासे फैदों नालाय बियो बेरायनो होननायखाय दसे थांनो नागिरदों दुगैहैनो नागिरदों आरोना ओरैनो टाइम पास दसे बेलासिनि दैयाबो गुसु नालाय हाजोनि दैया गुसु जायो नालाय बेनिखायनो हाजोआव दुगैहैनो नागिरदों आरोना स' गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो दायो जों थांग्रोसै आरोना फंबायमोन फैनायदों फंबायमोना फैथ'वाखै फंबायमोन फैबानो थांसै जोङो थाव सोनोसैलाय मा फंबाय मा खबर 10 थाखानि थ' गाइस नै दायो थांगासिनोलाय मोनहां जाहांदों एसे गेजेर नांबाय लामाया बोथोरा बिराद मोजांखा आरोना बेरायनो दायो बारा सान्दुंबो गैया माबो गैया खानायाबो आंना गोलाव जाबाय सिनजानोसैलाय फुजाबो फैलायबाय नालाय एसे जानोसैलाय सिनजानानै गैजाया नालाय बेखायनो एसे इन्ट्राम जानांगोन ना फुजायाव नै जों दायो मोनसिगोनलाय आरोना मोनहैसिगोन थांबाय थादों दायो भुटान गेटआव थांनो नागिरदों आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो देखायनोसै आं भुटान गेटखौ र' हरजाय bustuhफ्राबो लाखियो नै बेनो आरोना भुटान बर्डार ओमफ्राय इन्डिया बर्डार opening जाहां coming soon जाना दं 23 opening जागोन 23 आव खुलिगोन आरोना भैरबकुन्द'आ स' नै दायो भुटाना आरोना भैरबकुन्द' नङा सरि बेनो आरोना ओरै इन्डिया जाहैबाय ओमफ्राय ओरै बारलांबाथाय भुटान मोनसिगोन आरोना इन्डिया भुटान बर्डार जाहैबाय बियो स' नै बियो माबायाव खुलिगोन आरोना 23 आव 23 अक्ट'बराव नोंथांमोना फैदोलाय बियो उदालगुरि साइडनि आरोना बे बर्डारा थ' गाइस नै जोङो दायो थांफिनसैलाय आरोना दसे ओरैनो नोंसिनो देखायनो होननानै फैदोंमोन बेखौनो स' दायो थांफिनसै गावगासिनो माथो ओइयाव नै जायगायाव फाइनालि मोनफैलायबाय दायो दसे थाना दुगैसै आरोना नै दायो भैरबकुन्द' मामोनलाय ओइ ए बिथिंनो होमबालाय फैसा नांला बिथिंबा थाङालै बिथिंबा फैसा नाङा फै जोंहा बासो नांगौ बबेजों ओइलाय लामा नै लामाया लागाव फैसा 30 थाखा होनो बानायनि आरोना बियो लागाव शट गादान नांदों केला मा फंबाय नै जोंना आसोलफ्रा नै दायो दुगैनो नागिरदों आरोना दुगैसै आङो दैयाबो नै बिराद बरियाथारना दैया साफा फैदों दैया दिनै लोगोफ्रा ओइयाव दं आरोना नै भिउआ बिराद बरिया नुखादों थ' गाइस दायो आं दुगैखांबाय आरोना दायो जों न'आव थांफिनसै स' बिदिब्ला ब्लगखौ बेयावनो एन्ड खालामसै आरोना भिउआबो मोनानि थाखाय बिराद बरिया जाबाय मोनाब्लिबायबो नालाय दुगैनायाबो एसे गोबाव जाबाय दुगैनायखौ खोन्थाथ'वासै उनाव खोन्थासिगोन आरोना स' गाइस बाय बाय गुड नाइट